শহীদ নগরী ঢেকিয়াজুলির মাঝমজিয়াত এক মুখ্য পথ ওল্ড বাতাসিপুর রোড অমর শহীদ আর বলিদানী জনসংঘৰ সংস্থাপক ডক্টর শ্যামা প্রসাদ মুখার্জি নামেৰে নামাকরণ করা হল। 2 जुलाइ 2026 अक्ट'खालि जोंनि ढेकियाजुलि शहीद नगर ढेकियाजुलियाव मोनसे लामा दङ। ढेकियाजुलि टु बाटासिपुर थांनाय लामा। बे लामाखौ थांनाय 2017 मायथाइयाव दानि बर्तमाननि जोंनि एमएलए ढेकियाजुलि समस्तिनि मानगोनां अशोक सिंघाल बिथाङा जोंनि ढेकियाजुलिया जिहेतु शहीद नगरी होननानै जोंनि भारतबर्षआवनो मिथियो। ढेकियाजुलि होनबा शहीद नगरी होननानै जाय बिथांमोन शहीदमोनखौ लानानै जोंनि ढेकियाजुलिया शहीद नगरी मुं मोनदों। बिथांमोननि मुङावहा खोन्दो खोन्दो जोंनि लामा सामानि मुंखौ दोननाय जादों। दा बेबायदिनो ढेकियाजुलि टु बाटासिपुर थांनाय लामाखौ शहीद रतन कछारीनि मुङाव थांनाय 2017 मायथाइनि 17 मायथाइयाव माने मुं बावनाय जादोंमोन। तो बे लामाखौ थांनाय 2 जुलाइ अक्ट'खालि जोंनि दानि ढेकियाजुलि समस्तिनि बिधायक एबा एमएलए बिथां अशोक सिंघाल बिथाङा डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि मुङाव फिन नाम खालामबावदों। तो बे बाथ्राखौ लानानै जों ढेकियाजुलिबासि हिसाबै जोबोद लासिंसिं आरो दुखु मोननाय फोरमायदों। खारन जोंनि ढेकियाजुलिया जुदि शहीद नगरी मुं मोनदोंबा बिथांमोननि थाखायनो रतन कछारीयानो बुं रेलेरा कछारीयानो बुं सोरबा मनबरनाथ बुं गासै बिथांमोननि थाखाय। तो बिनि थाखाय जोङो दानि जा मोनसे थांखि लाबाय मावबाय बै थांखिखौ दिखांफिनना लानो थाखाय जों खावलायदों। आरो बै जाय लामाया शहीद रतन कछारीनि मुङाव दङमोन बे लामाखौ रतन कछारीनि मुङावनो दोनफिननो थाखाय जोङो दानि जा आसाम सोरखारनि मन्त्रि अशोक सिंघाल ढेकियाजुलि समस्तिनि एमएलए अशोक सिंघाल बिथांखौ जों खावलायदों। नङाब्ला जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जिहेतु मान सन्माननि बाथ्रा थाबाय। जोंनि ढेकियाजुलिया शहीद नगरी हिसाबै जोङो गावखौनो जोबोद गोग्गानाय मोनो। तो बे हिसाबावहाय जुदिसो बिथांमोननि नामाव थाखानाय शहीद बिथांमोननि नामाव थाखानाय लामा बा जिखुनु अनुष्ठान प्रतिष्ठानखौ जुदि गुबुननि मुङाव होयोबा जोंनि थाखाय बियो जोबोद लासिंसिं आरो दुखुनांथाव जायो। बेखायनो जोङो खावलायदों जाय शहीद रतन कछारी बिथाङा थांनाय 1942 मायथाइनि भारत नागार सोमावसारनायनि बिथाङा सासे मुंख्लं। तो बे मुंख्लंनि मुङावनो जोंनि ढेकियाजुलि टु बाटासिपुर रुटआ नाम दोननाय जादोंमोन। तो बेखायनो दा जितु डक्टर श्यामा प्रसाद मुखार्जीनि नामाव बे लामाखौ नाम बावदों बेखौ फिन सोलायनानै जोङो शहीद रतन कछारीनि मुङावनो लाखिफिननो थाखाय जोङो खावलायदों। नङाब्ला जोङो जुदिसो जोंनि खोथाखौ खोनासङाबा जोंनि ओनसोलनि दिनै जोङो ढेकियाजुलि दख'रा दुलाराय आफाद हिसाबै जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजों जों फोरमायदों। नाथाय फैबाय थानाय समाव जुदि मानिना लायाबा जोङो माखासे जोङो बुद्धिजीबि ओनसोलनि बुद्धिजीबि बिथांमोनखौ लानानै जोङो जि हाबाफारि लानांगौ इयुननि समाव जों लागोन। आन्दलनानो जा धरनायानो जा जों लागोन। बेनि थाखायनो जोङो थाबैनो बे